लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङानो दं होननानै आं दिनै मोनसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों दिनैनि भिडिअ जाहैबाय जोङो माने बेरायनो थांगोन आरोना जोंनि बिसनाथ सारियालियाव माने आंबो फार्स्ट टाइमसो माने दिनैसो माने बेरायहैनो नागिरदों जोंना हासबेन्डआ माने माबायाव थांनो नागिरदों नालाय सारियालियाव इयाव आं थांफानो नागिरदों आरोना बेरायनो होननानै दा नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो दा जों थांगोन मानसि लायनो थांग्रोदो मानसि लायना फैखांबाथाय थांगोन जोंहाना आजा फिसाबो थांगोन आरो बिराद सान्दुं आरोना गरमाबो बिराद गरमखा आरो जों दा थांसै गरमबाबो नायलांबाय था नोंथांमोना माबायदि जायो र' सफैसिगोन जि गोबाव जाबाय एफा गोबाव नेनांगौ ना सफैबाय दां गारि गाबदों सफैसिगोन बा सान्दुंआ बुंजाथारा फैगासिनो दं अट'जोंसो थांगोन लकडाउनाव माबायदि जानानै दंथाय जायगाफ्राबा 2टायावनो बन्द जायो होनदोंमोन दा बेसेयाव जागोनथाय फैगौ फैबाय नै फैगासिनो माबाखौ लाफै नारेंखौ नारेंबो लादों हटेलफोराव दोनहैनो हटेलाव हैगोन ने दैयावनो दङ फै मामा आजायाबो थांगोन जोंहा आजा फिसायाबो थांसिगोन थांबाय जोङो गिसिबो लाखादों दै बथल दंमोन ना इयाव आजायाथ' मालाय उन्दुगासिनो
Ini untuk kerbaik. Menisikan station. Ma station. Ma station apa? Bisnatni. Hah? Bisnatni. Sadia linear na? Sadia linear. Oh, dari bagus juga. Sufibai. Om siapa beliah? Beliah nana? Eसे मोनबाय खालि गोजा थारनाय बिसना सागालि लोगोफोर मोनफैबाय खालि गोजा दा गारि गंसे गैया इलाय उनखै लांबानो जायो आजा सिखारबाय नै दासो नारें जानो मा गरम बोथोरनि नारें सब लाखाजोबदों गारि ट्रेन खारानो थांफिनबायसो जों थांफिनबाय बे जों आं बयखौ दा माबायावसो थांसै मायाव थांगोन बास स्टेसन मा होनो बास स्टेन्ड बेयावसो थांसिगोन ट्रेन खारानो थांगासिनो मानसि सेलायलायखायो माने होसोबोखादों आरो बेयाव गाखोनानै थांसिगोन गय जादों गय थांबाय दं दाउबो थांगोन न'आव ओइ माबाखौ बायला बैयो मबाइल दोनग्राया स्टेन्ड बायनांगौ माने जोङो बै स्टेन्डखौ नागिरनोसो दानिया ओइ नै बेना लोगोफोर फैदों लाखिबाय दसे लाखिनानै नै केमेरा स्टेन्ड लायनो होननानै थांदों दाबो सफैयाखै अबेखि थांखोथाय जोंखौ लांफैयासै माने डिस्टार्ब जायो होननानै गरमाव ओंखायनो थाबाय गारियावनो गारियावनो डिस्टार्ब जायो होननायखाय थाबाय लायनो थांदों दाबा मोनबोगोन ना मोनबोआ स्टेन्डखौबा बिराद माने हमनानै माने माबा खालामनो बिराद दिगदार जायो आरो ओंखायनो माने केमेरा स्टेन्ड नांगौ जादोंमोन मोनबोगोन ना मोनबोआ थांदों ओइ थांदों फैयाखै बेखि थांखो आरो नै लाबोबाय नै बेनो नै होना नायबाय बेखौ लाबोबाय जोंथ' थांनो मोनासै बिथाङानो लाबोबाय ड्राइभारा लाबोबाय बेखौ जोङो दा बेखौ बानायनांसिगोन नै माबायदिथाय रोङा खम दामनिसो बेसेनि
बेसे बुं मोजाङै 600 बिदिनो 500 लाबोदों ए 500नि लाबोबाय नै बारा दाम गोसानिखौ बायनो हाया जोङो खमनिखौनो लाबाय आरोना जायो बेनो मानि दाम गोसा नांलायगोना मबाइलाबो आंनिसो इयो दा बे भिडिअ खालामबाय थादोंना बे आंनिसो नै गावना खम दामिथार नायब्रा दस बावसो जायो बेफोरनो जोंलाय दुखिया मानसियालाय बहा दामि लानो हानोना जाबाय नै लाबाय लोगोफोर दायो थांगासिनो दङ दा दखानाव हाबगोन माने माबा जोङो दा दखानाव हाबगोन दखाननि जोंनि दखाननि माल लांनो नागिरदों बिदिनो मेथाइ बायदिसिना लानो नागिरदों ओमफ्राय सासेया हासार लांनो नागिरदों माइयाव होग्रा ओमफ्राय बैयाव मेथाइ लानो नागिरदों जोङो दखाननि थाखाय दखान दं नालाय दखानाव मेथाइ लानो नागिरदों आरो बे दखानावनो लागोन आरोना बे दखानावनो लागोन मेथाइफोरखौ दसे ओंखारथ'बाय नै ओंखारनोबो मोना बे दखानावनो लाबाय दङ जों दा थांनोसै एकदम लकडाउननि माने ओंखारनोनो हाया ओंखायनो थांफिनोसै बेरायनोबो बारा मोनासै होमबाबो फैनायल' जाबाय देखायनाय जाबाय दा थांसै आरो जेबो लानो मोनासै मालानो नै जेबो गैया ओरैनो मानसिल' दोननानै फैबाय जासिगोन थांनोसै दानिया फैनानै नै बेयाव थाव सोफैबाय अट' थाव सोफैबाय नै बिराद मानसि दंना लासै लासैसो नै थाव सोनानै थांसिगोन एसे थाथ'बाय ओइयाव माबा लायदों बेदर लायदों ओइ बेदर लायदों अमानो ओमफ्राय जों नारें जानो नागिरबाय ब्र' गरम ना नै सासेया नारें लेमबाय दं बिगुर ओंखारा नै सिखाया नालाय सिखाया नारें लेमदों नारें जानोसै दानिया महा गरमलै नारेंखौ जानोसै नै गोलोमनाया खर दैयालाय दै सै लाखाजोबदों एकदम रेडिसो फैखानाय नालाय गरमाव थैनो बेरायनो फैयोलै मानसिया सानदुंजोंनो नै सिखाया गलांबायसो नै गारबायसो होदोंमोन आं फैलाय
bangunmu. थांगासिनो जोङो बन्द' खालामसै दा खोमाहाय बेयावनो Ayo. Sprite itu nasi tangan. गुसुनो नै जोङो नै बेयाव बेरायनो फैबाय इनि लोगोनो इनि बिथांनि ड्राइभारनि लोगोनो बिसान न'आव बेरायफैबाय आरो बिसा माबासो मा जाथिलै गांसो गोनां इदियाव गांसो गोनां बेरायनो फैबाय आरोना दसे नै फांखायाव जोंनिखैथ' फांखा गैया नै बेयाव दा थान्दा जिरायफैबाय दसे आरामनो जिरायबाय नै आजायाथ' उन्दुलायबावबायसो हनै मालाय ए Lasih बालिसां मोनफैलायबाय बालिसां मोनफैबाय गय जादों Saya pernah didengar kosli jadang. गय जाना फैबाय सा लोंना फैबाय गय जाना फैबाय ओंखाम जाना फैबाय देखायदिया ओमफ्राय गय जादो दा थांबाय दङ बालिसां मोनफैफिनबाय दखानफोरानो सब बन्द' जाजोब्बाय आरो थाथ'लायबाय नै लोगोफोर ना लायलायबाय आरो नै बेयाव ना सेन्टाराथ' सब बन्द' जाजोब्बाय नालाय ना लायदों नैयाव फैबाय दंमोन ओमफ्राय फैनायखौ लाखिनानै लाबाय नाखौ बन्द' जाजोब्बाय नो बालिसाङा ससेल'सो मोनहैथारसिगोन ससेबानो बन्द' जाबाय मालाय फैबाय नै ना बेफारियानो फैलायलायबाय एकदम नायलाय माबायदि अबस्था जाबोखाखोना फैफिननायावनो थांनायावथ' एसे मोजाङानोमोन फैनायाव नै माबायदि गिसिबसो लागुलायनांबाय आजा फिसाखौ नायनो हाया हनै मा जा मोनजाबाय दं बेयो थांगासिनो न'आव खिदांलाना असाइस खालामबायलै बिसोरो खिखौनांलाबाय मा दाबो फैलाय नै जादोंना जायाखै मा ना लादों सान्दा लादों सान्दा माबानो दखानफोरा दा माबायावनो बन्द' जायो दा दुइटा एकटायाव बन्द' जायो बे बालिसाङाव ओमफ्राय आजाया आरो सारियालियाव 12टायावनो साराय 12टायाव जेनेबा 12टायाव ओमफ्राय नै एकटायाव बन्द' जायो ओमफ्राय जों दा लोगो सासेनो हाबबाय नालाय बै नै नाया नाबो लाबोबाय अमा बेदरबो लाबाय जोङो जाहैसै सान्दा बावलायसै मालाय मा नायो मा ना मा ना होनो सान्दा सेरसे बे नाखौ बाबाया जायानो जाया दा गैयानोबा दाउथ' गैया दानिया थांलायनोसै लेट्स गो बिराद गोबाव जाबाय नै जों फैनायावनो खैथा जाखो टाइमा खैथा जाखो दुइटा जाबाय नै थांनायाव जों खैथायाव थांदोंमोन 10टायाव थांनाया नालाय 2टायावसो सफैबाय जों हाब्लु ना नै लोगोफोर सफैबाय ओइ माबा आयनाजों नुबाय दं आंखौ सफैबाय लामायानो गाज्रिथार नै सब बन्द' जाजोब्बाय दखानफोरा इनै नालाय दखानफोरानो बन्द' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम बिराद माने मोजां थांदोंमोन थांनायालाय होमबाबो माने साननायानो जायासै जेसेबां बेरायगोन सानदोंमोन बेबो जायासै माने जायगा देखायगोन सानदोंमोन बेबो जायासै लकडाउननि थाखायनो उनाव माब्लाबा मोजां जायोबा आं देखायफिनगोन लकडाउना जोबोबा दा एसेयावनो आं फोजोबथ'नाय जाबाय थेंक इउ